जानायनि थांखिया मा बेखौ फोरमायना होनायसै। आंनि मुङा श्री दावगाफु सरगियारि फ्रम कक्लाबारि। जोंनियाव जमा जुथुमनायनि थांखियानो जाहैबाय थांनाय रबिबार दिना ब्लक आरो प्राइमारिखौ लानानै जों चेयारमेननि बेलायाव सायख'नायनि जुथुम जाना थांदोंमोन। बे जुथुमाव जोङो चेयारमेनखौ थोंजोङै जों सायख'नो हायैनि जाहोनाव दिनै जों बे चेयारमेनखौ लानानैनो माखासे बिबानगिरि आरो रायजोफोरखौ लानानै जों दिनै चेयारमेननि बेलायावनो जोङो रुपन सरगियारिखौ जानांगौ होननानै जोङो सावरायनानै दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों ब्लक आरो डिस्ट्रिक्ट आरो सेन्ट्रेलसिम जों बेखौनो मेसेज हरनो सानदों। बिथां रुपन सरगियारिखौ जों मोनाब्ला चेयारमेन हिसाबै जों रायजो राजाया खुद्रिनाय सोमजिगोन आरो जोङो नेक्स्ट बिधान सभायावबो जोङो थोंजों जों हेफाजाब होआ होननानै जोङो गासै रायजो राजाजों सावरायनानै जों बिथांखि लादों। जों बेखायनो सेन्ट्रेल आरो डिस्ट्रिक्टसिम जोङो बेखौनो मेसेज होनो सानदों। बिथां रुपन सरगियारियानो जोंनि कक्लाबारि प्राइमारिनि चेयारमेन जाथारनांगौ होननानै जोङो डिमान्ड खालामनाय जादों। मानो नोंथाङा रुपन सरगियारि बिथांखौ? मानोना बिथाङा जिखिनि बिबान मोननानै गाव सालायबाय, बे सालायनायाव मोजाङैनो रायजो राजाखौ अनसायनो रोंगौ, रायजो राजा गोरोबनो हागौ आरो जिखिनि रायजो राजाखौ बुथुमनानै बिथाङा इलेक्सनानो जा जियानो जा खामानियाव बिथाङा बाहायनो हायो आरो जों बिनि आदर्शखौ जों मोजां मोननानै बिथांखौनो जों सापर्ट चेयारमेन जाजानो लुबैयो। बिथांखौ बुंबाय दङ क्वालिफिकेसन गैया बुंनानै, आरो जाय बिनि एगेन्स्टै गसंदो चेयारमेननि थाखाय बिथाङा हाइ लेभेलनि बा सोलोंथाइयावबो, बिनिखाय बिथांखौ जादों होननानै बुंदों। बिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुङो? आं बेनि सोमोन्दै बेखौनो थोंजोङै बुंनो लुबैयो। मानोना खायसेया क्वालिफिकेसन लानानै जुदि रायजोजों जेबो टार्म्स गैयाबा, सोमोन्दो गैयाबा, बिथाङा क्वालिफिकेसन लानानैथ' जेबो प्रेक्टिकेल गैयाबा, बिथाङा जिखिनि जों रुपन सरगियारि बिथाङाबोथ' आनक्वालिफाइड नङा, बिथाङाबो सासे आन्धार। जुदि बिथाङा आरो जुदि थिउरियाव जुदि बारा गैयाबा, बिथाङा प्रेक्टिकेलि जुदि समाजजों गोरोबनो हानाय बिहा गुना दङ आरो बेखायनो जोङो रुपन सरगियारिखौ क्वालिफाइड नङा होननानै बुंनाया गोरोन्थि जागोन। बिथाङा प्रेसिडेन्ट बिबानखौबो सामलायनायाव मोजाङै सामलायबोदों होननानै सानो आरो नोंथाङा? जों मिथिगौ बिथाङा जोंनो दं जेराव जों बिथाङा मोजाङैनो सामलायदों आरो रायजो राजाखौ बिथाङा बुजायनो हागौ आरो रायजो राजानि जिखिनि खामानि बिथाङा माबानो हागौ आरो। नोंथाङा जाजानायाव लुबैथारदों आरो? लुबैदों 100% जों बिथांखौ रायजो राजाफ्राबो सापर्ट दं होननानै सानदों? सापर्ट दं। जों जिखिनि सावरायबाय जों गासैबो रायजो राजायानो बिथांनि सापर्ट दं 100%। बिथाङा बाइसान्स बिथाङा जुदि बिथाङा चेयारमेन बिबानखौ जों मोनाब्ला, जोङो नेक्स्ट फैगौ बिधान सभायाव जोङो सापर्ट खालामा होननानै जोङो गासिबो डिसिसन लादों।